हिजरा इउटुबारफोरा लेडिस इउटुबारफोरा भेलुलेस आरो हपलेस इउटुबारफोरा एकदमबारे जोलैयाबो बिलिफांनिसिबाव नोङो बेखायनो बायगर साला सुवा जोंलाय जोंनि लामायाव थाबायगासिनो नंखायोदा नोंहालाय माथो लामा बारस'फैनांगौ जाखो हिजरा इउटुबारफोरा लेडिस इउटुबारफोरा भेलुलेस आरो हपलेस इउटुबारफोरा भिडिअ बानायनानै मा बाथ्रा बुंदों आबां जाबां सिमाङावसो बुंखो ना मोगथाङावसो बुंखोब्रा ना बे टयलेट थायग्रासो जोंखौ माबा बुंलायबाय बेखौसो सिमां नुदों आङो नायब्र अखा हाबाय थानायखायसो दै देरनायखायसो बिनि दादुआ बुगानानैहाय माननानै खान्थें खारना नायब्रलाय एसे इउटुब नायग्रोनांसिगोन हेल' लोगोफोर खुलुमबाय बयखौबो दिनैनि गोदान भिडिअआवहाय नोंथांमोनखौ बरायबावनाय जाबाय एब्रो अखा हानायखाय दै देरनायखाय माने टयलेट टाइगार थास' बिबारनि दादुआ एब्रो मानखांदों माने एब्रोहाय अखा हागासिनो सामफ्रामबो अखा सामफ्रामबो दै देरनाय बिनि थाखायनो बे दादु गिसिया बुगायोना एकदमबारे बेयो बुगाबाथाय खान्थे ओंखारो अब्ला खान्थेया बोहैला बोहैलि जाला मानोना बेखायनो एब्रोहाय बिथाङा एकदम माननानै खुरलाबायगासिनो दं आरोना बेबायदि अखा हाबाय थाबा दै देरबा दादु गिसिया बारा जायोना माने खान्थे ओंखारबाय थायो बेखायनो मानदों आरो बेनि दादुआ बेनिखायनो खुरलाबायगासिनो दं आरोखि माननानैहाय माने सोरखौबा बायदि बायदिबो बुंलाबायनाय नुदों आङो दा बिथांनि दादुआ मानबाय थानायलाय बेखायनो आंबो एम्बु स्ट्रक गुदुंनिफ्राय खामफ्रालायनाय मोखांखौ लानानै ओंखारबोबाय गेमस्रि बिनानावा जाबाय सासे बिनि भिडिअफोरा जोबोर मोजां जायो आरे थास' बिबार मानलुनाय गोनां नोंथ' मोजां नुखागोन मानोना नोङो बिथांनि भिडिअखौ खुदै गलायनाय नायो मानो नायो माने बिथांनि खिथु गिदिर गिदिर दंबारे बडि गिदिर गिदिर नोंथाङा गेमस्रिखौ मानो मोजां मोनो मानो होनोब्ला गेमस्रिना एकदमबारे मारुति हेडलाइना एकदम हिमालय हाजो बायदि बोरै बायदेमहां थिदेमहांना बहाय बेखौनो नोङो ओंखाम जानाय माने खिनाय माने हासुनाय माने खुदै गलायनाय नायो आरो सिगाङाव मा बुंबावदों खोनासं आं गेमस्रिखौ खावलायो नों माब्लाबा नोंनि मोखांखौ आयनाव नायफैदों नोङो थास' बिबार गेमस्रिखौ खावलायबाय थास्लायस्लाय थाव गुबै फुननानै गेमस्रिनि खिथुआव बैसोर इउटुबारफोरा जाबाय साफा भेलुलेस आरो हपलेस इउटुबार बिसोरो सिख्लाफोरजोंल' नांलायनो हायो साला लैखोन गोनांनि फिसा मा बुंदों जोंखौ मा बुंदों बे हांसो बेलाथिनि बायदि खर' लानानैहाय इसेबां दुगा नोङो हा इसेबां दुगा बबे अरनबारिनि राजाब्रा नोंलाय जोंखौ बेबायदि फोरोंफैनोलाय नोंनिफ्राय साबसिन बुजिनो गोरों जों एकदमबारे स्लिम दानस्लिबनाय सैस्लिबनाय गासैखौबो गोरोंजों जों नोंबायदि नङा जोङो सासे आइजोजों नों खिथुआव नांथाबबाय थानाय बिनि खिथु थांबाय थानाय बिनि हिमालय हाजोखौ नायनानै खुदै गग्रा नोंबायदि नङा जोङो मिथिबायना गुबुनजों हाया आंजों हाया बिसोरो गुबुनजों हाया गुबुनखौ गियो मा होनदों हाया नोंखौ हाया रावबो हाया नोंजों हाया जोङो नोंखौ मोनबा फाथि सिनाजों थुफ्लायगोन आंनो बे जोंनि चिरांजों दावखोमनाय नुबा मिथिबाय दा हायासो बुंदों जोंखौ एकदमबारे जोंखौ माने हिजिरा थिजिरा लिदिस थिदिस होननानै बखिनो फैदों मानलुनाया जालायबायना एब्रावहाय अखा हाबाय थानायखाय साला बिसोर जाबाय हाग्रामाखौ मोजां मोनग्रा साफा इउटुबार एकदम इन्होंने वक्त बदल दिया जज्बात बदल दिए जिंदगी बदल दी बिनि बेफोरबायदि बाथ्राखौ खोनाबायथाय आं खर'सो मानखावजोबोलै माबायदि मानसिथाय मानसियानो मा फोरमायनो सानखो बियो बेफोरबायदि बुंबाय थानानै मा फोरमायनो सानखो एकदमबारे मोदोमफ्रानो मानखांनाय मोनजोबो आं बेबायदि रावखौ खोनाबायथाय साला सैमा जोलैनि हांगार साला जाबा जानानै लाय बिसिग्रा साला बहाय नोङो हारिनि खोथा लाबोबाय थानो फैदों पलिटिकेलनि खोथा लाबोबाय थानो फैदों हा जोबमाराखै नोंनि थाखाय दाबो इलेक्सननि केम्पेइन जोबमाराखै नोंनि थाखायनो इउपिपिएलआनो जा बिपिएफआनो जा भटआनो जाजोबसिगोनलै एकदमबारे जोलैनि हांगार नोङो मानसिया मिथिबायना
बावैसोनि उनावहाय लामा लामा थाबायनानै BPF UPPL होनग्रा जानोसै नोङो बेफोरबायदि इउटिउबारखौ गिनानै लाब गैया खोनासंनो नाङा बिसोर जाबाय साफा साफा हपलेस आरो भेलुलेस इउटिउबार मा जाबावगोन बिसोरजों बै जेरै जोंनि बर' बिमाफ्रा एम्फौ फिसिनाय समावहाय फिथोबखौ हालथिंगा सुनानै दोनोना नोंनि भिडिअफ्रा बेफोरबायदि हालथिंगा सुना दोनजायो जोलैनोहाय बिराद मोजां मोजां बानायथारो नोङो भिडिअखौ रायजो राजा नोंथांमोन नाय नोंथांमोना मिथिगौ बिथांनि भिडिअआ माबायदि जायो आरो नोंथांमोना नायोबो जानो हागौ नुयोबो जानो हागौ बिथांनि भिडिअखौहाय नोंथांमोनाखौनो कमेन्ट खालामनानै खिथादो सोर मोजां बानायो सोर गाज्रि बानायो मा थास' बिबार टाइगारनि भिडिअआ मोजां नामा रायजो राजा नोंथांमोन कमेन्ट लिरनानैहाय बुंहर मोजां ना गाज्रि बिसि मोजां आरो एफा मोजां भिडिअ बानायब्ला माथो डिसलाइकआनो इसिबां 4K 5K थांलायलाङो नोंहालाय खोथा बुंनो फैदों बहाय नोंनि भिडिअफोरा मोनफ्रोमावबो भिउ फैयो साबस्क्राइबारबो गोबां बिनिखायनो बिसोर मेगन सादों बोरैहाय नोंखौ धंस खालामनो हायो लाजियाखैना जोंनि मेगन सानानै भिडिअ बानायनायफोरखौलाय नोंलाय माथो खिबुआव बानलु आलौनानै फैखो हो मानो खिबुआव अर नांनानै अर सुफैखो ना नोंहा बे दादुआ हामाखै दासिमबो बे थास' खान्थै नांनानै जानाय दादुआ हामाखै बेनिखायनो खुरख्रावफैदों मानख्रावनानैहाय खोथा बुंनो फैदों नोङो सासे हारियाव सुथुर लाबोग्रासो नोङो सासे हारिखौ सोखावग्रासो नोंनि भिडिअ बानायनायजों जोंनि हारिया मा जायो मिथिगौ नोंनि भिडिअ बानायनायजों जोंनि हारिया गावस्रायो आरो बोराबनानै थायो बै सासे मानसिया UPPLआव थांगौ सानबाबो थांनाय नङा BPFआव फैगौ सानब्लाबो फैनाय नङा माने नोंनि खोथाया बेसो जाबाय थायो दासिमावबो दिनैसिमावबो आरो नोंथाङानो सिगां पलिटिकेल पार्टिनिफ्राय जेबो मोनग्रोआखै खोनानाय बायदिला नोंथाङानो इसिबां गोरिबनो जों खोनानाय बायदिला आरो मिथिनाय बायदिला नोंथाङानो दासिमबो गावनि उदैखौनो सुफुंनानै लानो हायाखै बेयावहाय नोंहा बाथ्रा बुंबाय थानायनि मा गोनांथि दङ गुबुनफोरखौ नाय बिल्डिं लुनोसै जाम्बा बुरबक सैमा फाग्ला रोनावबाय थाग्रा बे इउटुबाव रोनावबाय थानानैहाय टाइम पास खालामदो नोङो दुनियानि साइन्टिस्ट जानानैहाय शक्तिमान जानानैबो खोथा सावरायबाय थानो फैदों जायाफ्रा मा बाद हो बानायनोबा मोजां बानाय आरो बानायनो गोसो गैयाबा ओंखारलां नङाबा दस्रा कन्टेन्ट लाबो बिनिखायनो गिनो नाङा साहस खालाम नोंनि लामायाव थां बिसोरनि बुंनायखौ बाद हो साला सैमाखौ बारालाय होजाया जोंलाय जोंनि लामायाव थाबायगासिनो दंखायोदा नोंहालाय माथो लामा बारस'फैनांगौ जाखो मा घन्टा राव जाखो बेलाय बाइकखौ लामाथिं सालायलांगासिनो दङ आङो लामायाव मोसौ खानानै ओरै खारस'होब्ला जागोन नामा हैद जाया नोंनिया बाद हो नोङो बिसोर जाबाय लेडिस इउटिउबार खामानि गैया ओरैनो बखिलाबाय थायो आबां जाबां एको काम गैया बिसोरो बहाय हा लेडिस इउटुबार सोरखौ बुंखो नों लेडिस इउटुबार जाम्बा लरग' साला बोरमा खोमोन सोलाग्रा जोंनि बर'नि गेजेराव गासैबो इउटुबारफोरखौनो बुंदों नोङो लेडिस इउटुबार हिजरा इउटुबार हा नोंलाय मा बबे सोरगोनिफ्राय फैनाय नोंलाय उल्था गवा ना सिदा गवा बिलिफांनि जोलै ना फुंबिलिनि जोलै नोंलाय मानसिया नोङो उल्था गमारनायसोलै एकदम खर' उल्था जाना फैनायसो नोङो मानसिया आथिंसो फैग्रोआदां एकदमबारे जोलैयाबो बिलिफांनिसोबाव नोङो बेखायनो बायगर साला सुवा फुंबिलिनि जोलै मोनदोंबा नोङो एकदम बुजिना खोथा बुंगौमोन नाथाय रोङादि हनै बबेखौ आलौ होनाय बबेखौ एग्रांनाय बैखौ खुरनाय बिदि जायो बाद हो नों गावनि थांखियाव जुदि सहैनो गोनांब्ला जायखिजाया मानसियानो गोबां बारहुंखा फैयो बे बारहुंखाखौ नों सौसिनानै बारना थांनो हानांगोन आरो सोरखौथो बारहुंखा सौसिनायनि खोथा बुंबावो सौसिनानै थांगासिनो दंखायोरा नुवाखै नामा नोंलाय एकदमबारे फैगासिनो दङ बारहुंखा बायदि सिउ फैगासिनो दङ नुवाखै नामा नोङो जाम्बा आरो सोरखौथो सौसिनानै थांनो थोनबावखो नों थोननांलाया जोङो सौसिनानै फैगासिनो दङ नै जाम्बालाय बुरबक थास' बिबार मानलुनाय गोनां मानसिया फुरा खाया नांमारनायलै नोङो एकदमबारे दासिमबो हामा बेनिखायनो दाख्लैनो होनबाय आङो नोंखौहाय एकदमबारे बे बान्द'खाया बिफांनि बिलाइखौहाय दै गुदुं फुदुङा लामा बिखायाव दुगै होननानै हामसिगौमोन दाहालागि खोथाखौनो लाया नोङो थै फोरोंबाय थाला नोंखौ जेरैहाय दा नों मिथिबायना गावनो नोंनि एगेन्स्टआव हिजरा इउटिउबारफोरा लेडिस इउटिउबारफोरा भेलुलेस आरो हपलेस इउटिउबारफोरा भिडिअ बानायनानै मा बाथ्रा बुंदों आबां जाबां बेफोर जाबाय भेलुलेस नोंथांनि भिडिअखौ नोंथाङा बिराद मोजां मोनना लादोंना नोंखौ सोर साबेसेया सापर्ट होयो सोर साबेसेया रायो सोर साबेसेया नांलायहरो बेखौ नोंनो मिथिखागौ माथो
दालागि खाथायाव लिरनानै दोनोब्ला बिसिबां जासिगौमोन नोंजों नांलाय हरनाय मानसिफ्रा नोंखौ रागा जोंनाय मानसिफ्रा बेखौ हिसाब लाफैदों नों मालाबा बेखौ हिसाब लाफैदों जोंखौसो दानख' दाजाब खालामो फैदों नोङो हा दानख' दाजाब खालामो फैदों आरे नों पलिटिकेलनि भिडिअ बानायदोंला मोजां लेभेलै बानायबाय था नोंनि चेनेलाव हाबनानैबो जोङो बुंहैनो थाङा नोंखौ नोंनि थाखाय भिडिअबो लाबोनो थाङा जोङो जुदि नोङो पलिटिकेलनि निउस होबाय थानो गोसो दङ नोङो मोजां लामाजों थांबाय था मोजां लेभेलै थांबाय था नोङो बे सासे आइजोनि खिथुआव सिथाब भिडिअ बानायबाय थाब्ला जागोन नामा ना नोङो बर' हिन्जाव मोनैखाय बर' हिन्जाव मोनबावगोन सानदों नामा हा बर' हिन्जाव मोनबावगोन सानदों लाहैब्रा हा बिथाङा बे खोनानाय बायदिब्ला बिथाङा बे सानै गाहाम हिन्जाव गोनांखाजोंनो लानो थांदोंब्ला नोंलाय मानोथो मोना जानो नोंनि माने सासेबानोसो नी हारसा हिन्जावबानोसो दङ बर' हिन्जावबो मोनबावगोन नोङो एकदमबारे लानानै थां जेबो खोथा गैया बेयाव बादा गैया जोङो नोङो गेमस्ट्रिखौ लांनो लुबैदों ना मानो लुबैदों नों लानानै थां नोंना हिन्जावानो सासे ल'खा नों सासे मोनबावगोनसो बैना सानै दंखायोनो बेनो बोरैथो होबावनांगौ जाखो फाग्ला बिदि जायो एक्चुअली मोनसे बाथ्राया मा बिमा बिफायाबो बिसिनिया बोदै मोजां गियान होनो रोङासै गावबा गावनि गथ' साला लैखोन गोनांनि फिसा लाजियाखैना जोंफोरनि बिमा बिफानि सायाव खोथा बुंनानै रायनो नोंहा मोन्थाय गैया मिथिबायना सिदा खोथा जोंखौ बिमा बिफानि नाम लानानै रायदों बिमा बिफाया गियान होनो रोङाखै नोंनि नोमा नोमफाया नोंनो मा गियान होनो रोंदों हा नोंखौ नोंनि नोमफाया उमुकजों थांनानै नांलायहैथां हाग्रामा सारजों थांनानै नांलायहैथां चन्दन सारजों थांनानै नांलायहैथां प्रमद सारजों थांनानै नांलायहैथां होननानै बेफोरबायदि गियान फोरोंदों नङा नोंनि नोमा नोमफाया हा जोंखौ बिमा बिफानि खोथा बुंनो फैदों साला सुवाद पुरा नोंनि खिलामायाव गाराय दंआनोलै सम जाला दोलाला एकदमबारे थै गयो नोङो मिथिबायना साला जोंखौ बिमा बिफानि गियान सोनानै रायनो फैदों हा एकदमबारे नोंनिफ्राय साबसिन गोरों हायोब्ला जोंनिफ्राय सोलोंना ला नोङो जग्ल' मास्टार जग्ल' नोङो साला नों बायदि मानसिखौ इसिबां रोंनानैबो रोङि बायदि खालामग्राला नोंखौ मास्टार जग्ल' होननानै बुङो गोदो जों उन्दै समावहा मोनसे सल' खोनादोंमोन आङो एकदमबारे एमइ स्कुलाव मास्टार मावलायोनो बिथाङा दाने न'आथ' बे समावहाय थुरिनि जायोमोन बे समाव थुरिनि लुयोमोन न'खौ बे थुरिनि न' लुनाय समावहाय जेब्ला बे खामला मावग्राफ्रा सारलै थुरिया थोनाय नंला होनबाय आरोखि खामला मावग्राफ्रा दाने मास्टारा होंगारबाय मास्टार जग्ल'आ थुरिया थोआब्ला गोजौनिफ्राय लाफ्लायबोदोरा थिग बेबायदिनो नोङो मानसिया मिथिबाय बै इउटिउबारफोरखौ जायफोर जानला मानला बुंग्रा इउटिउबार बिपिएफनि सापर्टार इउटिउबारफोरखौ साला बुरबक लाजियाखै मा खान्थाल बेगरनि बिपिएफ इउटुबार बेलाय बुरबक जग्ल' खनबेसे राजनितिनि खोथा रायखांखो खनबेसे पार्टिनि खोथा रायखांखो नोंलाय साला बेयाव पार्सनेलिसो बेयावहाय नांलायलायदों जालायलायदों बेयावहाय पार्टिनि खोथा लाबोबाय थाला जागोन नामा बुरबक दासिमबो इलेक्सन जागासिनो दङ बेसेबांथो खामायखोरा बेलाय बेफोरबायदि भिडिअ बानायनालाय बेसेबां खामायखो खनले पार्टिनि खोथा खाथियाव माबा सिनजानो थुगासिनो थुसथिंगौलां नों भिडिअ बानायनोबा मोजां बानायलै बेबायदि पलिटिकेल दाहोनबाय थाथासै माबा बिपिएफ टिपिएफ माबा इउपिपिएल टिउपिपिएल पलिटिकेल पार्टियाबो बेफोरबायदिखौ मोजां मोननाय नङा मिथिबायना आरो पलिटिकेल पार्टिया मोजां खामानि मावनो थाखायसो समायखिरा लादों बेफोरबायदि बेखौ सग्रोमबायनो रायनो लायाखै माया इसिबां दाउखिलै नोंनि मेलेमालाय दाउखि गैयासो नामा जेबो गैया जेरावबो सोलिया साला हिन्जावखौथ' साला इन्दि बारियावहाय गन्दगल जाना लाबोनांदोंनो बुरबुगा आरो साला बर'नि गेजेरावहाय फैनानै बायदि बुंबाय थाबावो गावथ' गाव हासासो जाहैखाबाय गुबुन हारिनिसो साला ओमफ्राय जों बर'फोरखौ नांलायहोबाय थायो बेफोरबायदि गोदाव सोराव भिडिअ बानायलाबायबाय थानानैहाय बिदिब्ला बोरैथो जानांगौ जाखो बिटिसिआव एसेबां दादागिरि सोलिबाय हाग्रामानि बेफोरनि एगेन्सै बिसोरा बाथ्रा बुंनो साहस गैया बिसोर गियो हाग्रामा सारखौ गिया आङो नोमाखौसो गियो नोमाखौ साला खोथा बुंनो फैदों बेवहाय नाङैनि भिडिअ बानायबाय थानांगौ नामा हा नोंनि बायदिला साला भिडिअ खालामनो गोसोब्ला मोजाङै खालाम मिथिबायना बेफोरबायदि बिपिएफ इउपिपिएल दाहोनबाय दाथा हामजानाय मोना जोंबो इउपिपिएल ब्रा बुरबक मिथियाला नों ओ भाई मारो मुझे मारो नहीं ये मजाक हो रहा है एक सेकंड यार मजाक हो रहा है नों दे भटखौनो होनो मोनदों ना मोनाखै साला सुवाद ओरैनो सा नांलायबाय थायो हायोब्ला होनबायना आङो दाख्लैनो प्रुफ देखाय बबे सरखार दानायनो नोङो भट होआ प्रुफ देखाय
खोथा बुंनो फैदों बेवहाय दिनैनि भिडिअआ बेखिनियानोसै लोगोफोर बे थयलेन्ड टाइगार साला फुजाइलु गोनांनि भिडिअ बानायहाय ओंखामसो उखैलांबाय आङो साला जाखाथारा मानसियानो एकदमबारे खमख्रां खाया नाङैना एकदमबारे सम सम मानलुबाय थायो एकदम खाया सिखारबाथाय एकदम रानथें जालाङो औ यादा माबायदि मोनखो गोथाव ना गोथाव